साफ्रोमबो भटारफोरनि थाखाय गोनांथार खौरां गासै भट होग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां जुदि सोरबाफोर बिसायख'थिनि नेमखौ सिफायनायनि खौरां मोनोब्ला नोंथाङा अजद दैखांहरनो हागोन। नोंथाङा अजदखौ मोनसे एपनि गेजेरजों हरनो हागोन। सिभिजिल एप। बे एपनि गेजेरजों नोंथाङा अजद हरनो हागोन। गासै भट होग्रा सुबुंफ्रा गावबा गावनि मबाइलाव बे एपखौ डाउनल'ड खालामनानै ला। गासै भट होग्राफ्रा बिसायख'थिनि आब्रुथि खान्थिखौ सिफायनायजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरखौ बे एपनि गेजेरजों अजद दैखांहरनो हागोन। आरो लोगोसे इलेक्ट्रनिक भटिं मेसिनजों सोमोन्दो थानाय माबाफोर अजद दंब्लाबो नोंथाङा बेफोरखौ अजद हरनो हागोन। नोंथाङा अजदफोरखौ फट' एबा भिडिअ'नि गेजेरजों अजद हरनो हागोन। बिसायख'थिनि आय'गा नोंथांनि अजदखौ थोंजोङै नाजावना लागोन। अजदनि सायाव बिथा खालामनानै गोख्रों राहा लानाय जागोन आरो अजद होगिरि बिथांनि नामखौ दोनखोमानाय जागोन। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रे मेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबारखालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।